खुलुमबाय जोबोद बेस्थ'नि गेजेरजोंबाबो आङो बे भिडिअखौ लाबोबाय जे थांनाय समाव जे आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि स्पिकार मानगोनां रन्जित दास बिथांनि जेनेखि डिसिसन जेनेखि बिथांमोननि माखासे गौरामि सुबुंफोरनि जेनेखि डिसिसन बे डिसिसननि गेजेरजों जे आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि लग'आव थानाय बर' राव बेखौ इरास खालामना दोननाय मुसि फेलाबोलै सेस्था करा बे खोथाया जोंनि गोसो गोरबो आरो इमोसनखौ बोरला थिरजों गावनाय बादि जादों। जों बेखौ गोख्रोङै मिथिनानै लानांगोन। दा बे थांबाय आरो जायाखिसै बेखौ खालामनो हायाखिसै बिथांमोना नाजादोंमोन आरो बिथांमोना टेस्टबो नायदोंमोन बेखौ आं भिडिअआव बुंखांखाबाय। दा मोनसे खोथाया बेनो बेखौ खालामनाय लोगो लोगोनो माखासे जोंनि बर'निफ्राय गोबां बुंदों गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों। दा बेवहाय जिबादि माखासे सुबुंफ्रा एसामिस सुबुंफ्रा जिबादि ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों बर'खौ आरे भाई दासिमबो इन्डियायाव मोनसे नेशनेल लेंगुवेज राष्ट्र भाषा होननानै पार्टिकुलार बबेबा मोनसे लेंगुवेजखौ रिकगनाइज खालामाखै। अफिसियेल लेंगुवेज होननानै हिन्दी आरो इंलिश दिनैसिमबो बबेबा मोनसे लेंगुवेजखौ इन्डियान गभर्नमेन्टआ मालाबाबो नेशनेल लेंगुवेज होननानै ग्रान्टेड खालामाखै। बे खोथायाथ' स्पष्ट। नाथाय 8th शेड्यूलआव हाबनाय माखासे गोबां लेंगुवेजफोर दङ। 22 लेंगुवेज जोंहा दङ मान मर्यादा गोनां। बिनि गेजेराव बर' रावाबो मोनसे 8th शेड्यूलआव हाबनाय आरो आसामनि एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज। बे रावखौ लिरनायनि मोन्थाय बाहायनायनि मोन्थाय अफिसाव लिरनायनि मोन्थाय जोंहा दङ। बिखाफोर दानानै बुंनो हायो आङो। दिनै गुबुन गुबुन सुबुंफ्रा बेफोर खोथाखौ बुङोब्ला बर' हारिनि जायफोर दङ जोहोलावजोफोर मबाइलाव गेम गेलेनाय सोरजोंबा जंखायनाय लानानै खारलाबायनाय बेफोरावल' थानाङा। बेफोरबादि खोथाफोरखौ नोंसोरो ज' टेबोल टक बानाय। दिनै मोजां स्टुडेन्टफोर दं गामियाव स्ट्रं लेखा फरा रों साननो हनो गोरों दङ। दा बिथांमोना बल जोनायावनो जा साहा लोंनायावनो जा कलेजाव थांनायावनो जा बेफोरबादिखौ टेबोल टक खालामनानै थैया गोदौखांनांगौ। दिस इज माय पार्सनेल रिक्वेस्ट टु अल अफ माय बर' पिपोल। नोंथांमोना सांग्रां जा। सोबख'जानाय गादब जानाय बेफोरनिफ्राय जोङो बारग'नो थाखाय बेसेबांबा गोबाव सम नांदों आरो जों दा बेलेन्सआव फैनानै जेब्ला गोजौआव थाङो होमब्ला बिजौखौ मस्रायनानै दोननांदों। नेभार मालाबाबो हानाय नङा। যি ব্যক্তিসকলে অসমত থাকি পেলাই আমাৰ বড়ো ৰাইজসকলৰ ওপৰত বড়ো মানুহৰ ওপৰত যে অত্যাচাৰ কৰা ষড়যন্ত্ৰ কৰা এইবোৰ কাম এইবোৰ টেকনিক এইবোৰ পলিচিৰ পৰা আমি মুকলি হ'বলৈ কৈ আছো কম সময়ৰ ভিতৰত। আৰু যি ব্যক্তিসকলে তেনেকুৱা ধৰণৰ ডমিনেট কৰিবৰ কাৰণে চেষ্টা কৰি থাকে তেখেতসকলৰ চেষ্টাটো আমাৰ ওপৰত কোনো প্ৰভাৱ নহ'ব। এইবোৰ নচলিব আমাৰ লগত। সিদ্ধা কথা আমি ষ্ট্ৰং হ'ব লাগে আমি ইউনাইট হ'ব লাগে। এইটো মই আজিৰ এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা দি
ओइखौथाथ' मै प्रकाश करेसिय' बे खोथाखौ आङो बुंबाय मा सानो रायजो राजा कमेन्ट सिंनि गेजेरजों जरूर फोरमायहर थेंक इउ फर माच फर वाचिं लाभ इउ